खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बर' रावजों फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरैयै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। जों थैगोन अब्लाबो जोङो बिटिसिखौ बासायनांगोन। बिटिसिखौ बासायनो थाखायनो जोङो सानफ्रामबो सान हर रायजो राजाफोरखौ खावलायबोदों आरो बिटिसिया थांनानै थायोबासो जोंनि फिसा हिन्जाव फिसा हौवाफोरा साख्रि मोनगोन। बिटिसिया थांनानै थायोबासो जोंनि हा हुआ रैखाथि जागोन। बिटिसिया थांनानै थायोबासो जोंनि गोजोना फैगोन। बेखायनो हाग्रामा महिलारिया थारैनो बिटिसिखौ बासायनांगौनि थाखाय फिन सरकाराव फैफिननो थाखाय जुजिदों आरो हाग्रामा महिलारिया बिटिसियाव गोजोन लाबोनो थाखाय थांखि दैखांबाय थादों। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिपिएफनिनो सासे दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा। जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दं आथिखालाव बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरि फारियै कास्टम बसुमतारी, बिक्रम दैमारि, प्रहलाद ब्रह्म आरो बिदिनो गोबांथार दैदेनगिरि बिथांमोना सान हर खामानि मावबाय थादों। अदेबानि गुबुन गुबुन जायगाफोराव थांनानै राजखान्थियारि मेल मिटिं फोसावदिंनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेनि गेजेरावनो मैयाबो आरोबाव मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै कास्टम बसुमतारीया खौरांगिरिफोरनि गेजेराव गोबांथार बाथ्रा बुंथिनानै होदों। थारैनो जों थैगोन अब्लाबो बिटिसिखौ बासायगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों, थारैनो बिटिसिखौ बासायनो हायोब्लासो जोंनि रायजो राजाफ्रा थांनानै थागोन। बिटिसिखौ बासायनो हायोब्लासो जोंनि हा हुआ रैखाथि मोनगोन। बिटिसिखौ बासायनो हायोब्लासो जोंनि फिसा हिन्जाव फिसा हौवाफोरा साख्रि बाख्रि मोनगोन। लोगोसेनो आथिखालनि दैदेनगिरि बिथांमोनहा दायो रायजो राजाफोरनि दुखु दाहा जेबो मिथिया। आथिखालनि राजखान्थि दैदेनगिरिफोरा थारैनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन रायजो राजाफोरखौ थगायनानैनो दायो सरखार खुंगासिनो दङ, जाख्ल'गासिनो दं होननानै बिथाङा गोख्रों बाथ्राफोरखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनायखौ नुनो मोनदों। अनजालि दैमारिनि सायाव जोंहा बिसास गैया। अनजालि दैमारिया सासे फेलार लिडार। अनजालि दैमारिया दैदेननाय राजखान्थि दोलोआ माब्लाबाबो देरहाया आरो अनजालि दैमारि दैदेननाय राजखान्थि दोलोफोरा माब्लाबाबो देरहाफेराखै। अनजालि दैमारिया बे राजखान्थि दोलोखौ बेसेबां गोजान लांगोन बेयाव जोंहा सन्देह दङ। अनजालि दैमारिनि दैदेननाय राजखान्थि दोलोआव जोंखौ हाबैदों होननाया मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। गुबुन राजखान्थि दोलोखौ बुङोमोनब्ला आङो गनायगौमोन, नाथाय अनजालि दैमारि दैदेननाय राजखान्थि दोलोआव हाबैदों होननाया बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। नंगौ, बे बाथ्राखौ बुंदों थारैनो उदालगुरि इउपिपिएल राजखान्थि दोलोनि आफादगिरि प्रदीप बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला दाखालि बावैसो जोनोम मोननाय, अदेबानि अनजालि दैमारि बिथांखौ आफादगिरि महरै लानानै गोदान राजखान्थि आफाद दानाय, जेरै अल्टारनेटिभ पार्टी अफ बरोलेण्ड मुंनि राजखान्थि दोलोआव उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि प्रदीप बसुमतारी बिथांखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गुबुन गुबुन सुबुंफोरा थारैनो बे गोदान राजखान्थि दोलोआव जयनिं जाबाय होननानै फोसावनानै होदोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो मैया बिथां प्रदीप बसुमतारीया खौरांगिरिफोरनि गेजेरजों मोनसे खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों बुंथिनानै होदों, जेराव बिथाङा गोख्रों रावफोरजों अनजालि दैमारि दैदेननाय गोदान राजखान्थि दोलोनि सायाव बाथ्रा बुंथिदों। अदेबानि अनजालि दैमारिया सासे फेलार लिडार, बेनि सायाव जोंहा एसेबो बिसास गैया। अनजालि दैमारिया मोनसेबो राजखान्थि दोलोआव थानानै देरहाफेराखै। बेनिखायनो अनजालि दैमारिया बे गोदान राजखान्थि दोलोखौबो बेसे गोजानसिम लांगोन आरो माबा मोनसे मावनो हागोन बेनि सायाव जोंहा सन्देह दङ होननानै बुंथिनानै होदों। लोगोसेनो बिथाङा बुंथिनानै होबावदों दि थारैनो अनजालि दैमारि दैदेननाय राजखान्थि दोलोआव थांदों होननानै बुंनायाव आंहा जोबोद दुखु दङ। मानोना अनजालि दैमारि दैदेननाय राजखान्थि दोलोआव जोङो माब्लाबाबो थाङा आरो बिथांमोनहा बे राजखान्थि दोलोखौ गोलाव समसिम आरो बबेसिम लांगोन बेनि सायाव सन्देह दङ। नाथाय गुबुन राजखान्थि दोलोआव थांदों होननानै बुङोमोनब्ला आंहा बेयाव एसेबाबो गनायथि दङमोन। नाथाय अनजालि दैमारि दैदेननाय राजखान्थि दोलोआव थांदों होननायाव आंहा एसेबां दुखु दङ। थारैनो बिपिएफ राजखान्थि दोलोनि मोनसे जोबोद गेदेर खहा नामा? थारैनो बिपिएफ राजखान्थि दोलोआ 2025 मायथाइयावबो सरकाराव फैफिननाय नंला नामा? थारैनो बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय दायो मानो
गोबांथार दैदेनगिरि मावथि बिथांमोनहा गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोराव जयनिं जाबाय थादों। बाथ्राफ्रा साननो गोनां आरो बेखौ लानानैनो गोबांथार समाजारि बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मिथिनो मोननाय बायदिब्ला मैयाबो आरोबाव बिपिएफ राजखान्थि दोलोनि गोबांथार दैदेनगिरि आरो सोद्रोमा बिथांमोना बिजेपि राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनबाय थानाय जादोंमोन दि बिपिएफनि मोनसे समनि गोख्रों दैदेनगिरि अदेबानि एमसिएलएम राजिब ब्रह्म, जायखौ बांगाल मुङै मिथिनाय जायो, बिथांनि बियाबाव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा राजिब ब्रह्म बिथांजों बिपिएफनि आगोलनि फुराना दैदेनगिरिफोरा जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव बिपिएफनि गोबां गोजाम दैदेनगिरिफोरा राजिब ब्रह्म बिथांजों जयनिं जाहैदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों आरो बे बाथ्राखौ राजिब बांगाल बिथाङा गावनो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोनाय जादों, जेराव गोबां गुबुन गुबुन बनरगाव बियाबनि प्राइमारिनि बिपिएफनि दैदेनगिरि सोद्रोमा बिथांमोन गासै 116 नखरफोरा बिजेपि दोलोआव गावजों जयनिं जाहैफादों होनना मिथिहोनायखौ नुनो मोननाय जादों। 2 नं पश्चिम कुमारिकाटा नि गेलेग्रा फोथाराव मैया इउपिपिएल राजखान्थि दोलोनि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जानानै थांदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारिखौ गुबैयै 26 नं दरंगाजुलि ब्लक कमिटि इउपिपिएलआ बानजायदों। लोगोसे 2 नं पश्चिम कुमारिकाटा प्राइमारिनि सिङावनो थानाय मोनसे फिल्डआव खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव गाहाय आलासि महरै इउपिपिएल राजखान्थि दोलोनि आफादगिरि अदेबानि आथिखाल बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लाहैदोंमोन। मख'नो गोनांदि आथिखालाव फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो बेबायदि गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि मेल मिटिं लाबाय थादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनबाय थानाय जादों। बेनि गेजेरावनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआबो दायो सरकाराव फैफिननांगौखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन मेल मिटिं लाबाय थानायखौ नुनो मोनदों। लोगोसे जयनिं हाबाफारिफोरखौबो आथिखालाव सोलिहोबाय थादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मैया बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव गुबैयै 1500 निबो बांसिन गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि आरो दैदेनगिरि आरो सोद्रोमा बिथांमोनहा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों, जेराव गुबैयै बाङालि हारिनि सुबुंफोरा बे हाबाफारियाव जयनिं जादों होनना मिथिनो मोनदों। लोगोसेनो बिथांमोना बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो प्रमद बर' बिथांनि दैदेननायावसो दायो गोजोन फैदों आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दायो साफ्रोमबो सुबुङानो उदाङै थानो मोनदों आरो उदाङै जोङो जेरै गोसो एरै खामानि मावनो मोनदों होननानै बिथांमोनहा बुंथिनानै होनायखौबो नुनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बुंथिनानै होदों दि थारैनो राजखान्थि खालामनाया जोंनि थांखि नङा, नाथाय राजखान्थिया फैगोन आरो थांगोन, नाथाय जोंनि गेजेराव खौसेथि आरो गोजोन लाखिनायासो जोंनि गुबै थांखि होननानैबो बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। 40 नं रौता बियाबनि सिङाव मैया रौता इउथ बिपिएफ आरो बिएसइउनि बानजायनायाव मोनसे मावफारिया जथुम जानानै थांदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थि 2025 मायथाइखौ लानानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै बेबायदिनो हाबाफारिफोर लाबोबाय थादों, जेराव हाबाफारिफोरनि गेजेराव जयनिं हाबाफारि, मावफारिया जथुम आरो गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ लाबाय थानायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो बिपिएफ राजखान्थि दोलोआबो दायो सरकाराव फैफिननांगौखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन दैदेनगिरि आरो बायदि हाबाफारिनि गेजेरजों राफोद खालामनो थांखिजोंनो मेल मिटिं खुंबाय थादों। बेनि गेजेरावनो मैया आरोबाव 40 नं रौता बियाबनि सिङावनो थानाय जेरै रौता इउथ बिपिएफ आरो बिएसइउनि बानजायनायाव बिपिएफ राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि आरो मावफारिया जथुम खुंनाय जादों, जेराव बिपिएफनि गोबांथार दैदेनगिरि लोगोसे रौता बियाबनि एमएलए बिथाङाबो बाहागो लादों। बेनि अनगायैबो गोबांथार बारग' एमएलए आरो गोबां दैदेनगिरिफोरनि गेजेरावनो लाइमोन दैदेनगिरि फारियै प्रहलाद ब्रह्म,
बिक्रम दैमारि आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा बाहागो लादों, जेराव बाहागो लानानै बिथांमोना थारैनो फैबाय थानाय 2025 मायथाइयाव बिपिएफ राजखान्थि दोलोआनो फिन बिटिसिआव सरखार खुंफिनगोन आरो हाग्रामा महिलारियानो बिटिसिनि चिफ जाफिनगोन होननानै बिथांमोना बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। एसएफ अदेबानि आसाम स्टेट स्कुल एजुकेशन बर्डजों खुंजानो गोनां सेथि बोसोरनि आनजादखौ थारैनो अरायसमनि थाखाय केन्सेल खालामनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनदोंमोन दि थारैनो देग्लाय 2025 मायथाइनि सेथि बोसोरनि आनजादा माखासे आनजाद जाखांनायनि उनावनो आरो माखासे आद्रा थाबावनाय आनजादफोरनि गासैबो सोंथि बिलाइफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों अदेबानि समाजारि बिजोंनि गेजेरजों भाइरेल जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो आसाम सरकारनि बानजायनायाव गुबुन गुबुन बायदि मेल मिटिं खुंबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जोबथारनायाव दायो आसाम सरकार अदेबानि सोलोंथाइ बिफाना बे थांखिखौ लाबाय जे फैबाय थानाय 2025 मायथाइनि आनजादनि सेथि बोसोर आनजादखौ गासैखौबो केन्सेल खालामनाय जाबाय। अदेबानि जाय फरायसा फरायसुलि बिथांमोनहा सेथि बोसोराव आनजाद लिरनो गोनांमोन, बिथांमोनहा थारैनो आनजादखौ लिरालाबानो थोंजों 2025 मायथाइनि अदेबानि सेथि आनजादखौ उदाङैनो पास खालामनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो 2026 मायथाइयाव नैथि बोसोरनि जोबथा आनजादखौ बिथांमोना थोंजोङै होनो मोनसिगोन होननानैबो मैया मोनसे नटिसनि गेजेरजों फोसावनानै होनाय जाबाय। बिटिआर सरकारनिफ्राय फिन आरोबाव मोनसे साख्रिनि रादाब फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। सेन्ट्रेल सेलेक्शन बर्ड अफ क'क्राझारआ मैया 3 एप्रिलखालि मोनसे साख्रिनि रादाब फोसावदों, जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला बे साख्रिनि अनलाइन एप्लाइआ 7 एप्रिलनिफ्राय 21 एप्रिलसिमहालागै सोलिगोन। मख'जाथाव दि बे साख्रिखौ गुबैयै थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि थाखाय खालामनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव थार्ड ग्रेडनि थाखाय 294 मासि थागोन आरो फर्थ ग्रेडनि थाखाय 275 मासि थागोन होनना मिथिहोनाय जादों। लोगोसेनो गासैबो बिफान फारियै पिडब्लिउडि, सोलोंथाइ, फरेस्ट, इरिगेसन, सेरिकालचार, स्किल इमप्रुभमेन्ट एन्ड सीड एग्रिकालचार डिपार्टमेन्ट बायदि बायदि साख्रिनि थाखाय बे साख्रिखौ फोसावदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों।